Kirim orang nang nang. आङो माखासे बे नैबे सोलिबाय थानाय प्रजेक्टनि बारै गुवारै दिन्थिनो आखायाव लाबाय दा नोंथांमोना नुबाय आंनि खाथियाव दं डिरेक्टर आरो स्क्रिप्ट राइटार सारानो रबिन मिथा बर' होननांसिगोन बेनिफ्राय बिबेक गयारि लिड रल ना मा होनो लिड रल ओमफ्राय दङ हनै आरोबाव जोंनि हिर'इन फुजा मुसाहारि मुंदांखा आरोबाव जोंनि बै माने मा होनोमोन बेखौ फुराना एक्टर बिराद माने बै समनि हिट एक्टर सार दिनेश रामसियारि बेनिफ्राय दङ ओरैहाय सार कृष्ण बसुमतारी जाय माने फुराना फावथिना खालामबोनाय माने महरगिरिफोर प्रफेसनेल सिगाङावनो जोङो जागायनि नैबे सावथुननि बागै अख्रां गंसेनि बागै माने सुंद'यै माने नैबे सावथुननि बिषय गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय नोंथाङा मामोनलाय चेनेला सोमदोन बरगयारि सोमदोन बरगयारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब गोथै नायग्राफोरा Kamu jebak. Oh, kan dulu. Wah, ke sampai boleh dah, masih sama, juga berapa? Nah ini.
गिदिं सासा ओरै हरदो बा हरदो एबार Mandukurai Baik, keserba ro. Keserba gampang kali. Ang baik boba. Oh. Okrang gंसे सावथुननि शुटिं लागासिनो दोङो. नै रायजोफोरा माने सावनो नायदो दांसोलोदो आबाखि. रायजोफोरा नायालाफोन दाथासै अख्रां गंसे सावथुनखौ. जोबोर मोजां जादों अख्रां गंसे सावथुना. गोथैया थांफिननायनि गोथैयानो सिखारफिनबाय. गोथै सिखारफिननायनि बे जैगोआबो रावबो गोथैयानो सिखारफिनबाय. फैसा होनाया Dorsi,